Hello lwgwfwr बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो नोंसिनि गेजेराव। दिनैनि भिडिअआ जाबाय खालि जानायनिल' थाखाय। आं खालि जानानै दिन्थिगोन आरोना नोंसिनि गेजेराव। दिनै बे भिडिअखौ आं लानानै फैबाय। दानिया आं जानो रेडि लाबाय नै बेदर, बे इसकुस, बे राजा बानलु, दै गिलासे। दिनैनि भिडिअआ बेनो। खालि आं दिनैनि भिडिअआ जाबाय जानायल'। जि गरम होननाय दख'ना गानदों। गरमनि थाखायनो दख'नाबो गाननो हाया। एसे देलायनानै दख'ना गाननानै फैबाय आरो। खालि दिनैनि भिडिअआ जानायल'। नायलांबाय थादो। बिदिब्ला मा होनो आङो स्टार्ट खालामसै। अलरेडि आं संखाजोबनाय ओंखाम ओंख्रि। बे जाबाय इसकुस। एसे दिन्थिनि र'। बे जाबाय इसकुस, बेदर। अमा बेदर गोरान। ओमफ्राय इसकुसजों संबाय आरोना। आं बेखौ संनाय मावनायखौ देखायबाय थायासै। गोबाव जायो, गोलाव जायो आरो भिडिअआबो नायनो बायो। बेनिखायनो आङो सर्टै लाबोबाय आरो। जि गरम, जि गोलोमदोंलै। रायलायबाय थाला, चलो जानोसै। नायलांबाय थादो। आं सानो दिनै आं मा भिडिअ लाबोगोन, मा खालामगोन, आं बिदि सानबाय थायो। मानो होनबा आं गोजान गोजानावबो थांनानै जायगा दिन्थिनो हाया, भिडिअ लाबोनो हाया नोंथांमोननि गेजेराव। बिदिनो जास्ट आं मा खालामदों, बिदिनो मालाबा संनाय खावनाय, मालाबा जानाय, खालि जानायल'। मालाबा बहाबा एसे मोजां मोनोब्ला जायगाखौ आं दिन्थिलांनो, आं हानायखिनिखौ दिन्थिलांगोन होननानै आं सेस्था खालामो। डिमापुराव गोबां जायगा दं दिन्थिलांनोबा, नाथाय आं बेरायनो हाया। मानो होनबा आंहा फेमिलि नालाय। आं गथ' सानै दङ। दा गथ'आबो उन्दै। बिसोरखौथ' लानानै बेरायनो हाया नालाय। बे गथ'फ्रा जेब्ला देरगोना बिसोरो न' बेंनो हागोन, अब्ला आङो हानायखिनिखौ दिन्थिलांगोन आरोना। स' बेनोसै। नायलांबाय थादो। आं बारा गोबाव रायलायबाय थाला। आंनि भिडिअआ दिनै अमा बेदर गोरानसो। इसकुसखौबो गथा आं एवनो होदों आरो। बोथोरा बिराद गरम। गथ'फ्रा गनायनि टाइमबो जाबावसिगोन। गथ'फोरखौ लाबोनो। गथ'फोरखौ बे समाव आं स्कुल लांगोन, अबे समाव लायगोन, बेनो जायो। आरो आं एसेबां नोंसिनि गेजेराव भिडिअबो लाबोनो हाया। गराय रुबासो भिटामिन जायो। ओमफ्राय दा बोखाबाय आरो। जाय बिदि जायो कमेन्ट सेक्सनाव बुंहर। बेबायदि जायगा इसकुसखौ एसे रुनानै गायो। देखा
바르고 자더니 하자. 고추리치 하네나. 아우라 잡아루네. 하라하라시. Kuskus ikut. Jahambe ambe hari baby pun. Jahambe dam ke benasek. Ini video mah macam mana bang? Like खालामलांदो. Subscribe खालामनानै होनो दाबाव जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैयो बेनो आरोना. होमबा बेसेखिनियावनो आं दोनथ'नोसै. मोजां मोनोब्ला लाइक खालामदो बेखौ आं बारे बारे बुंबाय. Bye bye.